बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ आं गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव दं आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरियाव बे समाव दं आङो। बे समाव बर' खौरां नायगिरि नोंथांमोननो आङो मोनसे बर' खौरांनि गेजेरजों बड'फाखौ फबनाय जायगा दतमानि थुलुंगाफुरि बेनि मिथिंगायारि नुथाय आरो बड'फानि फबनाय जायगा बेखौ आङो बर' खौरां नायगिरि नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरदों। आदसा नोंथाङा दि बेवहाय दङ बड'फानि बेवहाय आलारि बाथि बायदिसिना लगायो होननानै मिथिदों। नोंथाङा माब्लानिफ्राय माब्लासिम लगायनायमोन बे आलारि बाथिखौ बड'फानि बे थैनाय मुसुखायाव? बे आलारि बाथि लगायनाया आगोलाव सासे दङमोन, बेथ' माने बोरायबाय, माने हाला। बेनिफ्राय आं दा बर्थमान 2 बोसोराव आं सोलिगासिनो दङ। आरो जोंना बे थुलुंगाफुरिनि बाथि सावनायनि खरसाया जोंनि बिटिसिनिफ्रायनो हरो, मासिक 4000। बे बड'फा नोगोर बे थुलुंगाफुरियाव बबे ओनसोलनि नायनो फैयो बेवहाय? बेहायथ' अल आसामनि फैयो, स्कुलनि स्टुडेन्टफ्राबो फैयो, बेरायफैयो। बिनिफ्राय कार्बि आंलंनि फैयो, बे अदालगुरि थदालगुरि फैजोबो आरोखि। अल आसामना फ्राय फैजोबो लिडारफ्रा बेबायदिनो। बेनिफ्राय फुल बिबार बावलाङो, धुप धुना सावलाङो, बेबायदि आरोखि अल आसामनि। बे बड'फा थैनाय मुसुखायाव फबनायाव। आदसा नोंथाङा बबे ओनसोलनि? आं बे दतमानिनोखा। दतमानि। बे थुलुंगाफुरिनि खाथि खदमथला होनना बुङो आंनि गामिखौ, खाथियावनो, गोजान नङा। नोंथाङा फोरमायगोन। बे थैनायाव खहा जालांनाय माने खहायाथ' अनेक खहा जालांबाय बुंनो थाङोबा। लगायो होनना फोरमायदों आरो बेवहाय गोबां गोजान गोजाननि मानसिफोरा बेवहाय नायनो फैयो बड'फानि फबनाय जायगाखौ। बेनिखायनो गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोना बे थुलुंगाफुरिनि मिथिंगायारि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं